खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो जोबथारनायाव रोखा खालामनानै होबाय रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा पर्बतजरा थामहिनबा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा बासबारि ओनसोलाव जा पावार प्रजेक्ट थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननायनि थांखि लादों बे थांखि लानायनि सायाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा खालामना होबाय जेराव थार्मेल पावार प्रजेक्टखौ लानानै पर्बतजरा ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा माखासे राजखान्थिनि नेता पालि नेताफोरा बे समाव बेनि हेंथायै सोमावसारगासिनो दं दासिमबो दिनैसिमबो सोमावसारगासिनो दं बेखौ लानानै रोखा खालामना होदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थारैनो बे समाव जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा मा बुंगोन बेनि सायाव माबायदि बुंगोन जेराव जा क'क्राझार बिटिआर ओनसोलाव एबा बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि थाखाय रायजो सरकारनिफ्राय मोनसे थांखि लादों बै थांखि लानायखौ पर्बतजरानि माखासे रायजो राजाफोरा आरो माखासेया लुबैदों नाथाय माखासेया लुबैयाखै आरो बेनि गेजेरावनो माखासे बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा थांनानै बेयाव गोबां धरना होदों गोबां बेयाव सोमावसारहैदों बेखौ नोजोर होनानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा खालामदों दि जुदि बिटिआरआव बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ जुदि लाखिनो गोसो गैयाब्ला जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया एबा बेखौ थाबैनो बेखौ पावार प्लान्टखौ जा गवालपारा नङाब्ला धुबुरी ओनसोलाव लांनाय जासिगोन जेराव ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ एबा ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि हाखौ दखल खालामनायनि मुंजों एबा बदनामखौ जों लानो हाया होननानै रोखा खालामना होबाय रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दानिया फोरमायदों जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि जा खौरां बे खौरांनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों एबा कमेन्ट सेक्सन बक्सनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहर थारैनो जुदि बिटिआरआव फैनाय जा थार्मेल पावार प्रजेक्ट जा बासबारि ओनसोल आरो पर्बतजरा ओनसोलाव फैनो नागिरदों एबा गायसननो नागिरदों बे गायसननो नागिरनायखौ जुदि बिटिआरनि बायजोआव लाङोब्ला नोंथांमोना बेनि सायाव मा फोरमायगोन थारैनो नोंथांमोना एबा जोंनि बर'नि रायजोफोरा एबा बिटिआरनि रायजो राजाफोरा लुबैदों नामा बे थार्मेल पावार प्रजेक्टआ बिटिआरनिफ्राय बायजोआव गायसन जानायखौ नोंथांमोना लुबैयो नामा जेराव बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा फोरमायदों बे थार्मेल पावार प्रजेक्टनि गेजेरजों खमैबो 1 लाख बिटिआरनि लाइमोनफ्रा थोंजों आरो डाइरेक्ट एबा इनडाइरेक्टयै साख्रि एबा खामानि मावनो मोननायनि खाबु मोनगोन होननानै बे समाव रोखा फोरमायबाय जुदि थारैनो बिटिआरनि रायजो राजाफ्रा बेखौ लुबैयाब्ला हा दखल खालामनायनि मुं मोनोब्ला बेखौ जों सहायनो हाया बेखायनो बिटिआरनिफ्राय बायजोआव लांनानै थामहिनबा धुबुरी नङाबा गवालपारा ओनसोलाव लांनानै बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ गायसनहैगोन थामहिनबा थारैनो बे समाव मख'नांगोन दि रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों दि बे थार्मेल पावार प्रजेक्टआ खमैबो 40,000 कौटिनि जागोन आरो बेयावहाय बिटिआरनि 1 लाख लाइमोनफ्रा बेयाव खामानि मावनो एबा जब मोनगोन होननानै थोंजों जब मोनगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थारैनो बे समाव नोंथाङा फिन फोरमायबावो एबा फिन सोंबावोदि बिटिआरनि रायजो राजाफोरा थार्मेल पावार प्रजेक्टखौ बिटिआरनि सिङाव गायसन जानायखौ लुबैयोना लुबैया थारैनो बिटिआरनि बायजोआव गायसन जानायखौ लुबैयो ना बिटिआरनि सिङावनो गायसन जानायखौ लुबैयो नोंथांमोना जोंनि बे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर No justice, no race. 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 No race, no race. Somos Boro, Gobe. Gobe, Gobe. Somos Boro, Gobe. Gobe, Gobe. Hemonto Biso Soma, Gobe. Hemonto Biso Soma, Gobe. Biso Soma, Gobe. Soma Thani, Gobe. বিটিআৰত আদানী মাটি দিয়া নিদিয়া তাৰ লগত বিশেষ এটা প্ৰক্ৰিয়া লুকাই আছে অসমত আমি 3000 মেগাৱাট থাৰ্মেল পাৱাৰ উৎপাদনৰ বাবে আমি এটা উদ্যোগ স্থাপন কৰিম
আৰু এই উদ্যোগটোৰ বাবে নিবিদা হ'ব নিবিদাত আৰু কেইবাটাও গ্ৰুপে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব আৰু ইয়াত ব্যয় হ'ব 40,000 কোটি টকা 40,000 crores আমি ভাবিছিলো যে জাগিৰোডৰ দৰে সমান ইনভেষ্টমেন্ট এটা যদি কোকৰাঝাৰত হয় তাৰ ৰাইজে আমাক আদৰণি জনাব আৰু বিটিএডিৰ উন্নয়নৰ প্ৰক্ৰিয়া ত্বৰান্বিত হ'ব কাৰণ 40,000 crores ইনভেষ্টমেন্ট মানে মিনিমাম 1 লাখ মানুহে ডাইৰেক্টলি ইনডাইৰেক্টলি তাত এমপ্লয়মেন্ট পাব কিন্তু আমি এনেকুৱা বদনাম ল'ব খোজা নাই যে আমি কোনোবা ট্ৰাইবেলৰ মাটি আমি দখল কৰিব খুজিছো এই 3,000 মেগাৱাট শক্তি উৎপাদনৰ বাবে আন স্থানত আমাৰ মাটি ইতিমধ্যে নিৰ্ধাৰণ কৰা আছে আমি মাত্ৰ বিটিএডিত ইণ্ডাষ্ট্ৰি যেটাকে এডভান্টেজ অসম হল 5 লাখ টকা ইনভেষ্টমেন্ট আহিব বিটিএডিয়ে মনত ভাবিব যে গুটেইখিনি অসমে লৈ ললে আমাক একোৱে নিদিলে সেই কাৰণেহে আমি তেওঁলোকক দিয়াৰ এটা প্ৰস্তাৱ দিছিলো কিন্তু তেওঁলোকে যেহেতু নিজে নালাগে বুলি কৈছে আমাৰ অতিৰিক্ত মাটি মজুত আছে আৰু নৱেম্বৰত তাৰ আধাৰশিলাও হ'ব আৰু উদ্যোগটো আগবাঢ়িও যাব গতিকে তাৰ কাৰণে আমাৰ জোৰ জবস্তি কৰা কথা নাই কিন্তু ৰাইজে এটা কথাও জানিব লাগে সেই 4,000 বা 3,000 বিঘা মাটি মাত্ৰ 80টা পৰিয়ালে ৰাখি থৈ দিছে গতিকে 80টা পৰিয়ালে 4,000 বিঘা মাটি ভোগ দখলত থাকিব লাগে নেকি গতিকে মই আহ্বান জনাম যে তাত আদানী নহয় অন্তত মেডিকেল কলেজ হওক ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ হওক কিবা ভাল কামত সেই মাটিখিনি ব্যৱহাৰ হওক কিন্তু আমাৰ পাৱাৰ প্ৰজেক্টৰ কাৰণে আমাৰ এনেকুৱা কোনো বাধ্যবাধকতা নাই যে আমি তাতেই যাব লাগিব অতিৰিক্ত 2 মাটি আমি ধুবুৰী আৰু গোৱালপাৰা জিলাত আমি ৰেডি কৰি থৈছো গতিকে তাৰ পৰা যদি বিটিআৰে ভাবে যে আমাৰ ইয়াত নালাগে আমি ডেফিনেটলি ধুবুৰী বা গোৱালপাৰাত এই প্ৰজেক্টটো কৰিম কাৰণ উইদাউট শক্তি 2029 চনৰ পিছত অসমৰ এটা ঘৰতো লাইট নজ্বলিব যদি আমি পাৱাৰ প্লান্ট নকৰো আনকি বিটিআৰৰো এটা ঘৰত লাইট নজ্বলিব যদি আমাৰ পাৱাৰ প্লান্ট নহয় কিন্তু এইখন চৰকাৰৰ নীতি যে আমি কতোৱে জনজাতীয় লোকৰ লগত সংঘাত নকৰো তেওঁলোকে ভাল পাব বুলিহে আমি প্ৰজেক্টটো তাত লৈ গৈছিলো নহলে কব আপোনালোকে জাগিৰোডত কৰে গুৱাহাটীত কৰে বিটিআৰত একো নকৰে আমি সেই কাৰণেহে গৈছিলো কিন্তু আমাৰ ধুবুৰী আৰু গোৱালপাৰাত মাটি ইতিমধ্যে ইনফেক্ট ওয়ালৰ কামো চলি আছে কাটাতাৰৰ বেৰা আদিৰ কাম চলি আছে গতিকে এই প্ৰজেক্টটো নিৰ্ধাৰিত সময়ত ভাৰত চৰকাৰৰ পৰা আমি কোল লিংকেজো পাই গলো গতিকে মই ভাবো যে নৱেম্বৰত এই 40,000 কোটি টকা বিনিয়োগৰ আধাৰশিলাও হ'ব